मेट्रिकनियाथ' 75 एन्ड एबभ माने जोबोद गोजोनथाव बयबो आखाइ खबना हो माने दिनै जोङो सारमोननि नाजानायाव सारमोननि आच्छा नोंथाङा उदालगुरि SBI नि बेंकनि सासे मेनेजार हिसाबै गिरुवा बर' थुनलाइ आफादनो बोसोरफ्रोमबो माने 5,000 रां होनायनि नोंथाङा बुंदों दा नोंथाङा बर' फरायसाफोरखौ मा खावलायनो सानो माने जाहाथे बिसोर आरो इनकारेज जाथों गोसो गुदुं जाथों आरो मोजां फरायबावथों माने आंथ' दिनैसो मोनांदों माने सिगां बेवहाय जेनेबा फार्स्ट डिभिजन पास जानायखौनो एसे माने मोननो माने बिराद टाफमोन आरो मोननो नागिरा साफा सानै ओंखारोमोन जोंनि प्राइमारियाव देग्लायथ' 21 जन जादों आरो बेबो 75 एन्ड एबभ पार्सेन्टेजाव सोरबाथ' 85 86 गाहाम लेटार मार्क्स लानाय माने बिदि माने आं सोमोनांदों आरो आंथ' खोनाफेराखैनोमोन देग्लाय मोजां जादों जोंनि माने प्राइमारिनि नाजानायाव सारमोननि नाजानायाव बर' मिडियाम फरायनानै बेबायदि मोननाया बहुत माने टाफ आरो बिदि मोननो नागिरा आरो माने उनावबो आरो मोनबावगोन बेखौ नुनानै बेलेग स्टुडेन्टफ्रा आरो इनकारेज जागोन उनावबो आरो बिदि मोजां रिजाल्ट खालामबावगोन होननानै जों आसा खालामदों आरो जाहाथे आं माने बेनिखायनो आं बिदि माने बोसोरफ्रामबो आं होबाय थागोन आरो जाहाथे आरो हानायसिबां माने बुस्थुआ आरो जाबावथों गोसो गुदुं जाथों मोजाङै फरायबावथों दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम साननि गेजेरजों नोंथाङा बर' रावखौ उनावबो माने डेभेलप खालामलांबाय थानायनि फारसे नोजोर होगोन नामा बेनो माने बुस्थुआ जों माने बयबो जुदि जों गावबा गाव माने इनकारेज खालामलायाबा रावा हारिया थांनानै थानो बहुद टाफ गोरा जायो दाना कम्पिटिसन दानिया जाथियावबो कम्पिटिसन रावावबो कम्पिटिसन जों जोंनि हारिखौ रावखौ फोथांना लाखिनो थाखाय जों बयबो कन्ट्रिबिउसन खालामनांगोन बयबो हेफाजाब होलायनांगोन गुबुन सार्भिस आवलाफोरखौबो नोंथाङा नों बायदि खावलायनो लुबैगोन नामा बेनो बयबो जुदि सोरबाफोर गोसो गुदुं जानानै जुदि बेबायदि खालामोबा बहुत मोजां खालामनांगौ आं माने रिकुवेस्ट खालामो खावलायो जों बयबो ओंखारबोनांगौ बिदिनो हेफाजाब होलायनांगौ माने आंथ' जेनेबा दा टप 5 एभ्रि इयार आं होगोन टप 5 एमाउन्टआ जेनेबा बेसेबां उनाव जेनेबा 5,000आथ' जेबो भेलु नङा उनावथ' खमायगोन जेनेबा 5,000 भेलुआ उनाव बारा बाराबाबो आं माने टप 5खौ आं माने होबाय थागोन आरो माने फेलिसिटेसन खालामगोन बरायबाय थागोन आरो थेंक इउ